खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बड' जब निउसनाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा लोगोफोर आसाम पुलिसनिफ्राय इम्पर्टेन्ट नटिफिकेसन मोनसे ओंखारना फैदों। बे जाहैबाय जोंहा आसाम पुलिसनि एबि इउबिनिफ्राय। दा नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बे एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना एसे मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरनो नागिरदों। नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलायबानो जाबाय। आरो लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ मैयासो ओंखारना फैदों 18 आगस्ट खालि। दा एडभार्टाइजमेन्टआव बेखौनो होनना बुंदों दि जोंहा आसाम पुलिसनि बे एबि इउबिनि जोंहा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जानो गोनां दंमोन। दा बियो जायाखै जोंनिया। दा बे सिगांनिया जायफोर बिथांमोना माने बे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ होखांबायबा बिथांमोना होनांगौनि गोनांथि गैया। बे जायफोर बिथांमोना होखांनाय बिथांमोननि थाखाय नङा। दा आं बे एडभार्टाइजमेन्टखौनो नोंथांमोननो एसे मोजाङै खोन्थानि। जोंहा बे आसाम पुलिसनि इउबिनि गासै रिक्रुटमेन्टआ 2391 पस्टनि थाखाय दंमोन। बेनिफ्राय दंमोन जोंहा कनस्टेबल एबिनि थाखाय 4271। बे मोननै साख्रिनि जोंहा माने माबाया जायाखैमोन ना फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट एबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआ जोंहा जायाखैमोन बे एसेम्बलि इलेक्सननि थाखाय। दा जोंहा बेयो स्टार्ट जाफिनसिगोननो बे फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट एबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआ जोंहा सेप्तेम्बर 1 थारिखनिफ्राय स्टार्ट जासिगोननो। दा बेयो बबे बबे डिस्ट्रिक्टनि स्टार्ट जागोन आं बे डिस्ट्रिक्टखौबो नोंथांमोननो खोन्थाखानि। बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि चिरां, दरं, धेमाजि, धुबरी, हाइलाकान्दि, हजाइ, जरहाट, मरिगाव, कामरुप, करिमगन्ज, कार्बि आलं, शिबसागर, सनितपुर, उदालगुरि बे 15 डिस्ट्रिक्टनिया जोंहा दायो माने फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट एबा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआ जागोरसिगोननो। दा बे जाहैबाय जोंहा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टनि बेलायाव। दा बेहाय नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन 20 आगस्ट माने नोंथांमोना गाबोन एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हासिगोन। आरो दा बेहाय बुंखाबावदों जायफोर बिथांमोना जेनेबा सिगाङाव बे फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट एबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ होखांनाय बिथांमोना बेहाय माबाखौ होफिननो नाङानो माने बे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ नोंथांमोना होफिननो नाङा जायफोर बिथांमोना सिगाङाव होखांनाय। जायफोर बिथांमोनासो सिगाङाव माने बे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट एबा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टखौ होनो मोनाखैमोन नैबे इउबि एबिनिखौ बिथांमोना बे एडमिट कार्डखौ गाबोन माने डाउनलड खालामनानै बे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ नोंथांमोना सेप्तेम्बर 1 थारिखनिफ्राय होनो हासिगोन। दा नोंथांमोना बयबो रेडि जादो। आं गाबोन नोंथांमोना खोन्थाहरबावगोन एडमिट कार्डखौ माबोरै डाउनलड खालामनांगौ। आरो नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइट होनाय दंखायो बेहाय नोंथांमोना डाइरेक्ट थांनानैबो बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना जेनेबा माबाफोर बे एडमिट कार्ड डाउनलड खालामनो रोङाखैबा नोंथांमोना नैबेखौ डाइरेक्ट कल खालामनानैबो सोंहरनो हागोन एबा नोंथांमोना नैबे मेल खालामनानैबो सोंहरनो हागोन होनना बेहाय बुंदों। दा भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों होननानै आरो नोंथांमोना बयनिबो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ। आरो जोंहा आसाम पुलिसनि गोदान रिक्रुटमेन्टआ सेप्तेम्बर मासनिफ्राय फैगोन होननानै आं नोंथांमोननो खोन्थाखादों। बेयो सेप्तेम्बर मासाव ओंखारना फैगोन। नोंथांमोना बयबो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। दा भिडिअ बेखिनियानोमोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिनो आपडेट मोननो थाखाय। गोजोन्थों।